खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय बर'नि राफोद राजखान्थिगिरि मानगोनां काम्फा बरगयारिनि फिन आरोबाव जुलि जानायनि खौरां एबा जुलि जानायनि सावगारिया समाजारि बिजोङाव गोसारदों। थारैनो बिथाङा जुलिखौ जामारदोंना? बेयो मोनसे गोबां सुबुंफोरनि गेजेराव सोंथि सोमजिदों। नाथाय समाजारि बिजों फेसबुकआव माखासे पेजनि गेजेरजों लिरनानै फोसावनायखौ नुनो मोननाय बायदिब्ला इउपिपिएलनि एमसिएलए मानगोनां काम्फा बरगयारिया नैथि जुलि खालामबाय। मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय 17 बोसोर सिगां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सोरखार समाव बिटिसिनि डिपुटि चिफ बिबानाव थानाय आरो आथिखालाव 14 नं चिरांदुवार इउपिपिएल पार्टीनि एमसिएलए मानगोनां काम्फा बरगयारिया थांनाय माखासे सान सिगाङावनो सासे आइजो एबा लाइमोनजों जुलि खालामबाय। मिथिनो मोननाय जादों दि आइजो एबा लाइमोना बावखुंग्रि हाजो गाखोफानाय होनना समाजारि बिजोङाव फोसावदों एबा फोरमायदों। आसामाव मोन 6 हारिफोरखौ ट्राइबेल सिनायथि होनायनि हेंथायै हादोरसायाव गोख्रों सोमावसारनाय जादों। बे समाव मिसिं हारिनि गोबां माहारियारि आफादफोरा मोन 6 हारिफोरनो ट्राइबेल सिनायथि होनो लानायखौ हेंथा होदों। बिहपुरियानि स्वर्णसिरिपाराव मिसिं माहारियारि आफाद टिएमपिके, एमएमके, टिएमएमके जों लोगोसे गुबुन गुबुन हादोरारि आफादफोरा मोन 6 हारिफोरखौ ट्राइबेल सिनायथि होनो लानायनि हेंथायै हेंथा हानजा सुरनायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि मिसिं आफादफोरा हुमखि होदों दि जुदि मोन 6 हारिफोरखौ ट्राइबेल सिनायथि एबा ट्राइबेलनि गनायथि होनाय जायो अब्ला फैबाय थानाय समाव बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोनि हेंथायै गोख्रोङै फिननाय होगोन। बेनि अनगायैबो जाय आफादफोरा मोन 6 हारिनि माखासे दैदेनगिरिफोर माहारियारि दैदेनगिरि आदित्य काकलारि आरो तिलक दलनि सायाव सोंखारिजाथाव बिबुंथि होनायनि सायावबो गोख्रों फिनजाथाय फोरमायदों आरो बिसोरखौ बेफोरबादि बिबुंथि होनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों आरो सिसिटुआ लं लिभ बायदि स्लगानजों मैया गोमखांहोयो। सासे सोमावसारगिरिया हारसिङैनो जुबिन गार्गनि थाखाय न्याय दाबि खालामदों आरो बिथाङा बुंदों जुबिन गार्गनि थैनायनि नायबिजिरनायाव नंखाय अपारेशना सोलिगासिनो। नायबिजिरनाया गासिबो नंखाय, एसआइटिआ नंखाय। तन्मय फुकनखौ मानो नायबिजिरनायाव लाबोनो हायाखै? रिनिकी बयान आरो पबित्रा मार्गेरिटाखौ मानो नायबिजिरनायाव लाबोनाय जायाखै? गासैबो बिथांखिखौ हिमन्त बिश्व शर्मा आरो पबित्रा मार्गेरिटाया मावफुंदों। गोख्रों फोथायखेबस' खालामग्राया जाबाय पबित्रा मार्गेरिटा। बे बाथ्राखौ बुंदों सासे सोमावसारगिरिया। बिथाङा हारसिङैनो सोमावसारनानै बुंदों दि जोंनो नायबिजिरनांगौनि गोनांथि दं, जोंनो नायबिजिरनायनि गोनांथि दं। रिनिकी बयान, पबित्रा मार्गेरिटा आरो अभिमन्यु तालुकदारखौ नायबिजिरनांगौ दं। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो पबित्रा मार्गेरिटाया गुबै दायनिगिरि। फारसेथिं जाथायनि सोमोन्दै दिसपुर पुलिसनि मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दासान्दि जरहाटनि सुबुंफोर जाय सोमावसारगासिनो दं। दासिम जेबो केस रेजिस्टार खालामनाय जायाखैब्लाबो जरहाट पुलिसनिफ्राय सुबुंफोरनि सोमोन्दै खौरां लानाय जादों। बे खारिथिखौ मोनखांनायनि उनाव आरोबाव आयेनारि राहा लानाय जागोन। थारैनो आसामनि गिबि मन्थ्रिया फैगौ 22 नभेम्बर खालाराव थाखानाय एसटि आरो एसटि दाबिग्राफोरनि गेजेराव जयै मोनसे गोरोबलायनाय लाबोगोन बुंनायनि सायाव दिनैनि समाव सोर गारां दिखांगोन? सोर दैदेनगिरिया सोरखारनि हेंथायै गसंथानानै बाथ्रा बुंगोन? सोर बर'नि राजखान्थिगिरिया बेनि बेरेखा बाथ्रा बुंगोन? नाथाय बेनि सोलायै माखासे सान सिगाङाव बर'नि माखासे राजखान्थिगिरिफोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावा एसटि दाबिग्राफोरनि हेंथा नङा, जेराव बेनि सायाव मदद होनायनि बाथ्रा बुंनायसो नुनो मोननाय जादों। फैगौ 20 नभेम्बर खालि मोन 6 हारिनो एसटि होनायनि बेलायाव मोनसे मोजां फिथाइ थायगोनखौ नुहुरदों, जेराव गिबि मन्थ्रिया बुंनाय बादिब्ला एसटिनि स्टेटास होआब्लाबो बिथांमोना मोनसे गनायथि मोननायनि आसा दं होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दा बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। गिबि मन्थ्रिया थांनाय सानखालि बुंदों दि 22 नभेम्बर खालि मोन 6 हारिफोरनि एसटि होनायखौ लानानै सावरायनाय जागोन आरो बे सावरायनायनि फिथाइखौ 27 नभेम्बर खालि बिधानसभायाव गथायनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंथिदों। दा बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थारैनो मोन 6 हारिया एसटिनि स्टेटासखौ मोनमारगोन ना? जुदि मोनमारो बेनि गुबै दायनिगिरिया सोर जागोन? बे बाथ्राखौ मख'नांगोन दि 2026 बिधानसभा बिसायख'थिनि सार्थआव लाबोमारोब्ला थारैनो थाखानाय एसटि, थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनि अबस्थाया मा जालांगोन? जों बुंनो नांगोन 45 लाख ट्राइबेलनि सायाव 1,50,50 लाख गोदान ट्राइबेलफोरनि गादबनाय जोंनि फारफ्रोम बिथिङावनो खहा जागोना रोखा, जेरै बिसिडिसि, पन्चायत, एमसिएलए, जिएम, एसेम्बलि, पार्लियामेन्ट, मेडिकेल, इन्जिनियारिं, एपिएससि,
UPSC, 3rd ग्रेड, 4th ग्रेड आरो स्कुल कलेजजों लोगोसे इउनिभार्सिटिनि मुं थिसननाय आरो साख्रिफोरा खहा जागोना रोखा। हाग्रा बिफाननि क्राइम इनभेस्टिगेशन ब्रान्चनि दैदेननायाव गहपुर इस्टार्न रेन्जनि डिभिजनेल फरेस्ट अफिसार आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरजों लोगोसे गुबैयै गहपुरनिफ्राय इलियाराम दास मुंनि मैहुर खालामग्राखौ हमनो हादों। इलियारामनि गनायथिनि सायाव बिथा खालामनानै आरोबाव 4 सुबुंखौ हमनो हानायजों लोगोसेनो बिसोरनिफ्राय मासे मोसानि बिगुरखौ बोखांनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला हमनो हानाय 4 दायनिगिरिफ्रा 45 लाख रांसो बेसेनाव फाननो थांखि लादोंमोन मोसानि बिगुरखौ। बे समाव मैया मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बिश्वनाथ वाइल्ड लाइफ डिभिजननि फरेस्ट अफिसार रितु पावन बराया बुंदों दि जों 29 नभेम्बरनि मोनायाव मोनसे अपारेशनखौ जागायदोंमोन। गिबियावनो सासे सुबुंखौ हमनाय जादोंमोन आरो बै मैहुर खालामग्रानि सिमान लानायनि सायाव बिथा खालामनानै आरोबाव 4 दायनिगिरिफोरखौ हमनाय जादोंमोन। बे जाथायाव लोब्बा थानाय गासै 5 सुबुंखौ हमनो हाबाय होनना बिथाङा बुंदों। तामुलपुर जिल्लानि सुबुंफ्रा दालां गैयैनि थाखाय जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। पुतिमारी दैमायाव औवानि दालांखौ बरपतार गामिनि रायजो राजाफ्रा लुफुंनानै होनायाव गरेस्वरनिफ्राय तामुलपुर हान्थिग्रा मुंख्लं मनेस्वर बसुमतारी लामायाव रायजो राजाया हान्थिनो गोनां जादों। थांनाय 17 बोसोर BTC-आव BPF आरो गोलाव बोसोर आसामाव कंग्रेस सोरखार थानाय समावबो गरेस्वर ओनसोलनि रायजो राजाफ्रा पुतिमारी दैमानि बिखायाव दालां मोननो हायाखैमोन। बेनि उनाव थांनाय 5 बोसोराव सोरखार सालायसेयावबो पुतिमारी दैसानि बिखायाव दालां लुफुंनानै होआखै। गरेस्वर रामसानिफ्राय थोंजों तामुलपुर गरेस्वर चक एबा जिल्ला बेंगिरिनि मावखुलिसिम थांग्रा गाहाय लामानि गेजेराव पुतिमारी दैमायाव दिनैसिम दालां लुफैनानै होयैनि जाहोनाव 16 किल'मिटारनि लामाखौ 35 किल'मिटार जानथाइनि लामाजों गिदिंनानै थांनो गोनां जायो होनना गरेस्वर ओनसोलनि रायजो राजाफोरा अजद दिखांदों। औवानि दालांजों हान्थामेला खालामग्रा रायजो राजाफोरनि मोनसेल' दाबि थाबैनो आसाम सरकार आरो BTC सोरखारा पुतिमारी दैमानि सायाव पाक्कानि दालां लुफुंनानै होनांगौ होननानै बाथ्रा दिखांदों। अरां गोजौसिन गेजेर फरायसालियाव NCC सान फालिदों। थांनाय सानखालि हादोरारि NCC सानमोन। दुलाराय हादोरावनो NCC सानखौ फालिनाय जायो। अरां गोजौसिन गेजेर फरायसालियावबो माहारियारि NCC सानखौ सानसेनि आबुं हाबाफारि लानानै फालिनाय जादों। गिबि हाबाफारियाव फुंबिलियाव NCCनि फिरफिला आरो माहारियारि फिरफिलाखौ बिरहोनाय जादों। बेनि उनाव हादोरनि अमर रौनियाफोरनो मान बावनाय जायो आरो बेनि अनगायैबो मुंदांखा महरगिरि जुबिन गार्गनि मुसुखायाव मान बावनाय हाबाफारि खुंनाय जायो आरो फरायसाफ्रा अराय सोमखोर थुनफावथाय मायाबिनि मेथाइखौ रोजाबनानै दिन्थिफुङो। NCC केडेटफोरा बारग' गोरायुं प्रमद चन्द्र बरुवाजों जागायजेननाय अरां गोजौ गेजेर फरायसालिनिफ्राय जागायजेनदोंमोन। मैयानि बे हाबाफारियाव प्रमद बरुवा बिथाङा बुंनानै जर'खा मान होनाय जायो आरो NCC सान हाबाफारिनि समाव NCCनि केडेटफोरा बायदि बायदि हारिमुवारि दिन्थिफुंनायफोराव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। मैया लाचित बरफुकननि 403थि जोनोम सानमोन। आसामनि जारिमिनाव जोंबाय थानाय जोहोलावफोरनि गेजेराव लाचित बरफुकनाबो सासे गाहाय जोहोलावफोरनि गेजेराव सासे। बोसोरफ्रोमबो 24 नभेम्बर खालि हादोरसाया सरायघाटनि दावहायाव बिथांनि बाहादुरि आरो असमिया फायखि देरहानायनि गोसोखांथियाव लाचित सानखौ फालियो। हादोरनिख्रुइ देरसिन जेबो गैया। बे बाथ्राया असमियानि सुबुंफोरनि थुलुंगाखांनायखौ थुलुंगा होनो थाखाय थोजासे नुनो मोनो। बे बाथ्रानि जारिमिनारि सैथोथिखौ लानानै सोंथि सिखांदोंब्लाबो बे बाथ्राया गेदेमा जोहोलाव लाचित बरफुकननि मोनसे बिबुंथि महरै गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं। बे मोनसेल' बाथ्रानि गेजेरजों असमियानि माहारियारि जोहोलाव लाचितनि सोमोनांथाव साहस बाउसोमनाय आरो साहसिखौ रोखायै बेरखांहोनाय नुनो मोन्दों। आरो मैया लाचित सानखौ फालिनानै गासै रायजोआनो बे जोहोलावखौ मान होनानै गोसोखांदों। बेबायदिनो मैया बिश्वनाथ जिल्लानि सतियानिफ्राय जामुगुरिसिम मोनसे गोलाव ट्रेक्टरजों हानजा रेलि खालामदों। बे हानजा रेलियाव गासै 100निबो बांसिन ट्रेक्टरफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। जुलिनि साना फैगौ 5 डिसेम्बराव दंमोन। जेब्लानिफ्राय हिन्जाव गोदाननि जुलिनि सान थि जाबायमोन, नखरनि सोद्रोमाफोराबो अरायबो मुखुब जानानै दंमोन। मैयासिम हाबानि थाखाय गासिबो मोजाङैनो सोलिगासिनो दंमोन। हाबानि थाखाय मेथाइ, जाग्रा मुवा, सि-जोम, फर्निचार आरो गासैबो लाहार-फाहार खालामनाय जादोंमोन। नाथाय हिन्जाव गोदाना जुलिनि सिगां फालिथायाव बाहागो लायाखै। दिनै फुंबिलि समावनो हरखाबैनो गासैबो उल्था-फाल्था जायो। बयखौबो सोमोनांहोनो थाखाय हिन्जाव गोदाना गावनि जिउनि जोबथा थिरांथाखौ लादोंमोन। हाबानि थाखाय गासिबो मोजाङैनो दावगालांगासिनो दंमोन, नाथाय हांख्रायहरनायखौ सेबखांनाय जादोंमोन आरो सानै आलासिफोरनो दैथायहरनाय जादोंमोन।
गुवाहाटीनि मोनसे खौरां आफादाव खौरां फोसावगिरि महरै खामानि मावबोबाय थानाय हिन्जाव गोदाना गावनि जिउआव बे जोबथा थिरांथाखौ लादोंमोन, जेराव बिथांजोआ गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। दासिम मिथिनो मोननाय जायाखै दि बिथाङा मानो बेबादि गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमानि मावख'आव मोनसे प्राइभेट खौरां आफादाव खामानि मावनाय सासे लाइमोना मोनसे गोख्रों थिरांथाखौ लादोंमोन। हाबानि 10 सान सिगाङावनो मानो बेफोरबायदि थिरांथा लादोंमोन बेखौ लानानै मोनसे गोमोथाव बाथ्राया सोराङाव फैदों। जाथाया नोगोरमानि क्रिस्टियन बस्तियाव थानाय पूर्वोदय भवननि 3थि थालायाव जादोंमोन। सिख्लाया मावख'नि सिङावनो गावनि जिउखौ फोजोबनायनि गोख्रों आगान लादोंमोन। बै खथायाव बिथांनि जोबथा थिरांथा लानाय गांसे न'ट बिलाइखौबो बोखांनो मोननाय जादों। बलिउड सावथुन मुलुगनि मोनसे दुखुनांथाव खौरां। बयजोंबो मोजां मोनजानाय रोंग'थि गोनां फावखुंगुर धर्मेन्द्रआ जोबथा हां बोबाय। बलिउडनि ही-मेन महरै मिथिजानाय फावखुंगुरा 89 बोसोर बैसोआव रुंसारि जानानै थांबाय। साननैसो सिगां फावखुंगुरा ब्रिज केन्डी हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला धर्मेन्द्रआ भेन्टिलेटराव दंमोन आरो बिथांनि हालोदा गोब्राब हालोदाव दंमोन। उनाव बिथांखौ न'आव थांनो गनायथि होनाय जादोंमोन आरो बेवहायनो फाहामथाय होबाय थादोंमोन। बिथांनि जोबथा समाव बिथांनि फिसाज्लाफोर सनी देओल आरो बबी देओल लोगोसे बिसि हेमा मालिनीजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा नुजाथिदोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव सावथुन मुलुगाव दुखुनि साया साग्लोबदों। मोजां मोनगिरिफ्रा गोसो बायदों। 60 बोसोरनिफ्रायनो बांसिन समहालागै धर्मेन्द्रआ भारतारि सावथुनाव सासे गोजोंनाय हाथरखि महरै जोंखांदोंमोन। 1935 मायथाइयाव पान्जाबाव जोनोम मोनदोंमोन बिथाङा। लोगोसे बिथाङा जोनोम जानायनि उननिफ्रायनो 1960 मायथाइयाव दिल भी तेरा हम भी तेरे सावथुननिफ्राय फाव दिन्थिनायाव आगान होजेनदोंमन। बेनि उनाव आए दिन बाहर के आरो आए मिलन की बेला बायदि मिउजिकेल रमान्टिक सावथुननिफ्राय लानानै फूल और पत्थर बायदि एक्शन पेक सिनेमासिम धर्मेन्द्रआ 1960 मायथाइयाव गोबां बक्स अफिसाव हिट सावथुनफोर होदोंमन। फावखुंगुरा शोले, सीता और गीता, राजा जनी, चुपके चुपके, प्रीतिजा, जगनू आरो धर्मवीर बायदि सावथुनफोराव बावसोमनानै गावनि दिन्थिफुंनायजों मोनसे एंगारनो हायै सावथुन मुलुगाव गावनि जारिमिनखौ गालांदों। शोलेआव बिथांनि बिरु दिन्थिनायाव बलिउड मुलुगाव बिथांखौ मोनसे जुनिया सिनायथि होदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया, जेराव बिथाङा हरखाबै रुंसारि जानानै थांबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला 31 अक्ट'बर खालि फावखुंगुरखौ मुम्बाइनि ब्रिज केन्डी हस्पिटालनि गोजौ थाखोनि डक्टरफोरा नोजोर होगासिनो दंमोन आरो बिथांनि बेरामनि गुबै जाहोना रोखा नङामोन। नाथाय बै समनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बैसोगोरा स्टारआ रुटिन चेकआप खालामनो थाखाय देहा फाहामसालियाव थांदोंमोन आरो बै समनिफ्रायनो उफ्रा आनजाद नायनो थाखाय दंमोन। आरो सुपारस्टारनि 90थि जोनोम साना 8 दिसेम्बरावमोन, नाथाय बेनि सिगांनो बिथाङा रुंसारि जानानै थाङो। चिरां जिल्लानि बिजनी पानबारि लामानि लारुगाव फोथाराव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। गंनै बाइकनि गेजेराव सौग्रावनायाव सानै मटर साइकेल सालायगिरिफ्रा गोब्राबै जोखोम जादों। सानै बाइक सालायगिरिखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो चिरन्जीत दास मुंनि लाइमोना देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। गुबुन सासे बाइक सालायगिरि धर्मिक बसुमतारीखौ गोब्राब थासारियाव बङाइगावआव दैथायहरनाय जादों। जिउ गोमानाय चिरन्जीत दासआ फुलकुमारी होनना मिथिहोदों आरो जोखोम जानाय धर्मिक बसुमतारीया उलुबारीनि होनना मिथि मोनदों। चिरन्जीत दासआ PWD बिफानाव पियन महरै हाबा मावगासिनो दंमोन। गुवाहाटी मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया 23 नबेम्बर खालारखालि 31थि गोदान बर' फरायसा बराय फोरबो हाबाफारिखौ मुलुगसोलोंसालिनि PD हलाव मेहेरगोनाङै खुंफुंनाया जोबलाङो। हाबाफारिनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि लेङाइ बिबुंगिरि डक्टर फागुना ब्रह्म हलारिया। आफादनि खुगा लाइसिखौ बेखेवनानै होयो मुलुगसोलोंसालिनिनो सुबुं हारिमु बिफाननि बिबुंगिरि अनिल बर' बिथाङा। गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथाङा बाहागो लायो। जर'खा आलासि महरै मुलुगसोलोंसालि लाइफां बिगियान बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर दिगन्त नार्जारि आरो दीप्ति ब्रह्म एन्टारप्रेन्यर बिथांमोना बाहागो लादोंमोन। गोबां थाद'नाय गैयाजासे रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव तामिलनाडुनि दैमाफोर आरो दैबाज्रुमफोरा लोमसावदों, जायनि जाहोनाव जिल्ला बेंगिरिफ्रा तिरुनेलवेली, तेनकासी, तूतुकुडी, तिची, तांजानबिर, तिरुवारूर, नागापात्तिनम, मायेबुथुरम, मदुराई, रामानाथपुरम, शिवंगा बायदि फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ बन्द' फोसावनो गोनां जादों।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।